गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ गासैबो बर' रायजो राजानिसिम फिन आरो जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनै जि महरनि बाथ्रा XNDB बिथांनि बाथ्राखौसो लानानै माखासे खोथा बा एसे एनै बुंनो नागिरदों। दा बिथां जेब्ला जि महरा बेटसा 38 नि बिथांना जाहैबाय कर्ट गाहैनो नांगौ। नोंथांमोना हयतोबा मैया खोनाजोब्बाय जानांगौ बा मोनथिबाय जानांगौ। थ' दिनैहाय बे सेंग्राया सोरखौ लोगो लानो होननानै थांदोंमोन, बिथांनि आखायाव जि महरनि आखायाव फैसा थाइसेबो गैया। लोगोसे बिथाङा बुंनाय मथेब्ला बुंदों, गावनि खुगाजों बुंनाय बियो बोरमा फाननानैसो बिथाङा गाबोन समफोरनि गेजेरावहाय कर्टखौ गाहैनो थांगोन। दिनै कर्ट गाहैनो थांनो आखाइ खरस बा उखिलफोरनि एसे एनै होनो थाखाय फैसा बिहैनो होननानै थांदोंमोन। दिनैनि बे खुंथायाव थानाय बिथां रनजित बसुमतारी जों लोगोसे रेवरेवा दङमोन आरो लोगोसे ओरैहाय बिथां प्रमद बर'। बिथांमोननि गोसोआव दङ दासिमबो NDFB नि खोथा बुङोब्लानो माने रायलायनो सम गैया, सम होआ बेफोरबायदि। थ' बाथ्राया बेफोरबायदि रनजित बसुमतारीखौबो लोगो मोनहैदों जाहैबाय। थ' आं लुबैदोंमोन मा, दिनै रनजित बसुमतारीयाबो सानसे समाव आफादनिनोमोन। बिथांखौ आं एफा बुंबाय थानांगौ बा जुनियर थुनियर होनबाय थानो आं उसुबिदा मोनदों बा बुंबाय थानोबो समाया। थ' मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै सानसे साननैब्लाबो आफादाव मावदों, हारिनि थाखाय एसेब्लाबो गोबां सेंग्राफोरखौ दैदेनबोदों बा दैदेननानै बिथांमोना बे अबस्था बा दिनैनि दिनाव आरो सेंग्राफोरल' नङा, गोबां रायजो राजाखौनो दैदेनबोदों, सालायबोदों। दिनै बेफोरबायदि सालायनायनि गेजेरजोंबो आरो बिथांमोनखौ जि महरा मिथिगौ जे बिथांमोनाबो बेस्थ'खा आरो बिथांमोना दिनैहाय सम गैया रायज्लायनो थाखाय बेफोरबायदि। थेवबो जा एसे सम मोनो बावहाय जि महरा गाव केस हाजिर खालामनो थाखाय, बे कर्टआव हाजिर खालामनो थाखाय खरसनि एसे बिहैदोंमोन। बेखौबो दिनै होबावाखै। लास्टाव 1500 थाखा रनजित बसुमतारीया बरननानै हरदों। बेखौबो गोसो नाजावनानै लादों बेसेरा, बिबो जा हरदों बेखौनो नाजावदों। दिनै बुंनांगौ बाथ्राया बेवहायसो दङमोन जे आंहा दिनै बिथां प्रमद बर'आ बर' हारिखौ जुदि थारैनो अनोमोनब्ला, थार जुदि बिखाजों अनोमोनबा, थार गोसोजों जुदि अनोमोनबा, बिथांनि गियाना आखला दा बेफोरबायदि जानो नाङामोन। आं बेखिनि बाथ्रा आखलनि बाथ्राखौ बुंनो नांलायामोन, दिनै गियानखौ बुंनो गोनां जादों। ना बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय जि महरा मावाखैमोन नामा? बर' हारिनि थाखाय बिथाङा सेक्रिफाइस खालामाखैमोन नामा? दिनै चिफ BTCनि चिफ बिथाङाल'सो बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों। बर' रायजो राजाखौ लाना उखै हाबनानै थानाया बे अनलि प्रमद बर'आनोल'मोन नामा? हाइवे रड ब्लकेट खालामनाय, रेलवे रड ब्लकेट खालामनाय, बन्द खालामनाय, गाथेनाय, उखै हाबनानै थानाय, बेफोरखौ अनलि प्रमद बर' बिथाङाल'सो मावदोंमोन नामा? जोंनि XNDBफोर अनलि XNDBफोरल' नङा, गोबां सेंग्राफोर दङ आरो गामिनि रायजो राजाफोरा हेफाजाब होआखैमोन नामा? NDFBखौ हेफाजाब होनाय माने दिनैहाय प्रमद बर'खौबो हेफाजाब होदों, दिनैनि बे खुंथायाव थाग्राफोरखौ हेफाजाब खालामदों। नाथाय दिनैहाय बै सेंग्रायाखौ दिनै आं बावहाय दुखु मोनदों। जि महरजों रायलायनायावहाय बिथाङा बुंबाय आंहा दिनै सम गैया। अनलि दिनैसो सम गैया नंगौ, नोंथाङा दिनैहाय मिटिं दङ, नोंथाङा बुंनो हायामोन नामा एसेसो? दिनैहाय मानो फैदोंमोन, मा प्रब्लेममोन? आं NDFB होनाय लोगो बिथाङा एसेब्लाबो गोमोहाबनांगौसोमोन। मा जादों बे खोथाया जाफिननांगौ। मानो फैदों, मा खोथा, मा बाथ्रामोन, दे बुंदो। आंहा बारा सम गैया, आंहा एसे मिटिं दङ, जा एसे सम थानायावनो रायलाय। खोथाया बे जानांगौ। दिनैहाय NDFBनि खोथा बुंनाय लगे लगेनो मानो एलार्जि जाखांदों? मानो एलार्जि जाखांदों प्रमद बर'आ? मानो दिनै रेवरेवामोन बायदिया मानो दिनै एलार्जि जाखांदों? खोथाया बेसोना। मा NDFBया दिनैहाय बर' हारिनि थाखाय नाङाखैमोन नामा? बै सुबुङा दिनै जि महरा दिनैहाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामाखैमोन नामा? न'नि बोरमा मोसौ फाननानै दिनै कर्ट गाहैनो थांनो गोनां, दिनैनि बे खुंथायाव थानाय
इउपिपिएल सरकारा दिनैहाय सोरनि अननायाव एनडिएफबि नि अननायाव नङाबा सोरनि अननायाव रायजो राजाया बिनि खेथ्रआव कमेन्ट खालामनो हागोन दै एनडिएफबि आ दिनै गोजोन गोरोबथा खालामामोनबा एकर्डआ दिनै जिखियानो जादोआ माबा मोनसे मोनदों माबा मोनसे मोनाखै बबेबा मोनसे दफाया दङ बबेबा मोनसे माबा मोनसे जानो हागौ 19-20 जानो हागौ ना माबा मोनसे जानो हागौ किन्तु दिनैहाय एनडिएफबि दिनै सागान होआमोनबा दिनैनि दिनाव इउपिपिएल आ सरकारखौ दानो हागौमोन ना कमेन्ट हो बे खेथ्रआवबो रायजो राजा कमेन्ट होनानै एसे फोरमायहर दिनै नोंथांमोना दानो हायामोन एनडिएफबि आ जुदि दिनै बेफोरबायदि नाङामोनबा आरो दिनै बेफोरबायदि सागानखौ होआमोनबा रन्जन दैमारिल' नङा दिनै जेसेबां दिनैहाय लिडारफोर दङ बै लिडारफोरा जुदि सागान होआमोनबा नों प्रमद बर'आबो दिनै सिफ जानो हायामोन दिनै बै सुबुंखौ मानो बेफोरबायदि खालामदों जों साननो गोनाङा बिसो ना जोङो सब समाय प्रमद बर'खौनो जों एनडिएफबि नि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'खौनो बिराद इसोर बायदि मानिसिगोन नामा एक्स एनडिएफबि नि सोद्रोमाफ्रा आंना बेयावबो सोंथिया एक्स एनडिएफबि फोरनि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'खौ इसोर बायदि मानिजोबसिगोन नामा दिनै बियो जा बुङो बेखौनो मानिनाय दिनै नों एनडिएफबि नि सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोर जुदि सागान होआमोनबा रावबो बे प्रमद बर'खौ देरहा होनाय नङामोन आरो देरहानायबो नङामोन दिनै खाफाल मोजां होनना बुंनांगोन दिनै रेवरेवा मोना दिनै खाफाल मोजां होननांगोन रेवरेवा मोनाथ' एनडिएफबि नि खोथा बुंनाय लगे लगेनो बिथाङानाव एलार्जि जानायफोर बायदिसो जादों होननानै बुंदों बिथां G.Mohorनि राव आंनि राव नङा बियो दुखु नांदों खोनानानै फैयै फैयै रनजित बसुमतारी दङ रनजित बसुमतारीयाबो दङमोनबा दिनै रनजित बसुमतारीनियाव गारिया रानिं अबस्थायावनो बियो गावनि बाइकखौ सालायलांनानै बिजों खिबु खिबु खारलांफानानै सालायफानानै थाबायफानानै बियो 1500 थाखाखौ बियो हरदों बिथाङाबो सम गैया मानो एनडिएफबि नि सोद्रोमाखौ नोंसोरो पावाराव थानायखाय लगे लगेनो बेफोरबायदि खालामनो सानदों नामा बै समावबो खालामजादों बै समावबो जायफ्रा खुंथायाव दङमोन एनडिएफबि होननानै बुङोब्ला एसेब्लाबो खालामजादों बावहाय दैदेनगिरि एनडिएफबि नि दैदेनगिरिफोरा बै मोनसे गभर्नमेन्टजों थाफानायाव बिथांमोनजों एसे अनजादोंमोन नाथाय एनडिएफबि नि दैदेनगिरिफ्रा बै केडारफोरखौ एसे उल्थां फाल्थां खालामदों आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन दिनैबो आरो सेम बे कन्डिशना एनडिएफबि नि नामखौनो लानानै दिनै इएम जाबाय बिथाङा इलेक्शनावबो देरहाबाय देरहाखांनानै इएमबो जाबाय सेकेन्ड टाइमावबो आरो मा खोथा बुंनानै बिथाङा देरहाबावनायनि खाबुखौ लानो नागिरदों थ' खोथाफोरा बे बुंगौमानि लावो थ' दुखु नाङो दिनै एनडिएफबि नि जायखिनि सोद्रोमाफ्रा केस गोनां दिनै बिथांमोना माजों कर्ट गाहैदों माजों कर्ट गायाखै दिनै बेफोरबायदिखौ उदिस लानांगौआ आंनि नुहुरनायाव इउपिपिएल सरकारनि नैबे खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथाङानो रासिन लानांगौमोन होननानै आं सानो खिन्थु बेफोरबायदिखौ दिनैहाय प्रमद बर'मोन इउजि ब्रह्मनो रेवरेवानो सोरबानो बेफोरबायदिया जेबो गुरुत्व होनायखौ नुनो मोनाखै बिथांमोननि गोसोआव दिनैसिमबो दङ बै समनि जाथायफोरखौ मालाबाबो बिसोरनि गोसोआव नागाराखै जायनि फलावहाय दिनैनि दिनावहाय एनडिएफबि होननानै बुङोबा बिसोरो जोंनि गथ'फोरखौ जाय सेंग्राफ्रा दिनै केस गोनां सेंग्राफोर दं बिथांमोना कर्ट गानो थाखाय फैसा एसेब्लाबो बिथांमोनाव जा प्रब्लेमाव दंजोबो गासैबो जोंनि सेंग्राफ्रा गासैबो प्रब्लेम दिनै बेफोरबायदि अनसुंथाइ बेफोरबायदि बिनो थांनायावहाय बेफोरो मोजां बेबहार खालामाखै मोजां इउज खालामाखै मोजां राव बाहायाखै आं बेखौ नुनो मोनदों नाथाय नोंथांमोना जुदि सानना लादोंबा जों नेक्स्ट बोसोरावबो बा बोसोर बोसोर जोंनो सरकाराव थाबाय थागोन बेखौ सानदोंब्ला बियो मिस्टेक गोरोन्थि जागोन बियो एनडिएफबिआबो जे एक्स एनडिएफबि बिसोरबो सोरखौबा थुखुनो हायो आरो फेजेननोबो हायो बेफोरबायदिया गोहोआ दङ होननानै आं सानो थ' दिनैहाय जायफोर दैदेनगिरिफोर बेफोरबायदि इउज दा खालाम बा इउज माने बेफोरबायदि दा बाहाय आरो जा एनडिएफबि नि जायफोर सोद्रोमाफोर सोरबाफोर थाङोब्ला एसेब्लाबो हरोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो दिनै प्रमद बर'नि गियाना बेफोरबायदि मालाबाबो जानो नाङामोन दिनै बैसागुनि सम बे बोथोराव जों बुंनोबो समायामोन बुंनोबो गोसो गैयामोन दिनै आं मोजां भिडिअ लाबोया गोबां बहुत दिन जाबाय
माने बेबायदि मोजां टपिकबो लाबोनायबो जायाखै आरो लाबोनो गोसोबो गैया नोंथांमोननि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थानो गोसो गैया नाथाय नोंसोरनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ नुनानैसो जों बुंनो गोनां बाध्यता जादों थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि